आयु गिलु बालु माथो बुरि रिसोनों फेसबुक प्रफाइलावलाय माथो सिख्लासो नुदों। हेल' गाइस, आं दोंसे ओरैनो सायलाग्राम सल' खननो सानदों। नोंथांमोना नायलांबानो जाबाय बा खनफेराखै आंबो, नोंथांमोन लोगोफोरा खनबाय थानो होननायखाय आं खननो आखायाव लाबाय। हेल' टेस्टि, हेल' टेस्टि, नोंथांमोन लाइन मोननै आरोना गाइस, खोनासंलांबानो जाबाय। आयु गिलु बालु माथो बुरि रिसोनों फेसबुक प्रफाइलावलाय माथो सिख्लासो नुदों। आयु गिलु बालु माथो बुरि रिसोनों फेसबुक प्रफाइलावलाय माथो सिख्लासो नुदों। आंखौ नोङो लांफानो हागोन नामानो बुरि रिसो नुदों माथो नोंखौलाय फेसबुक प्रफाइलाव। गाइस, आंनि सल' खननांगौआ बेखिनियानो। नोंथांमोन जादोंना जायाखै नोंथांमोना कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय। हेल' गाइस, थेंक इउ।